जोहोलाव सोमला बसुमतारीनि थैनाय सानखौ बे 30 जुलाइखौ उदखारि बेरेखा सान महरै फालिबोबाय थानाय जादों आरो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु आफादनि दैदेननायाव आरो चिरां जिल्लानि दैदेननायाव बेवहाय उदखारि बेरेखा सानखौ फालिदों। बिनि गुबै ओंथियानो जाहैबाय जे जोंनि माहारियावबो मोनसे समाव गावजों गाव जानाय दाङाबाजि आलो मालायजों जानाय दाङाबाजियाव जोंनि गोबां सुबुंनि जिउआ खहा जादोंमोन आरो जोहोलाव सोमला बसुमतारीया बर' माहारिनि सासे आगोमा दैदेनगिरिमोन, जायनिखि बर' हारिखौ फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय सोलायनाय लाबोनानै मोनसे जौगासार बर' माहारि दानो थाखाय खामानि मावदोंमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोन्थोर, बिथांनि सान्थौ सानस्रिजों गोरोबफानानै गोख्रोङै मोनसे गोब्राब थासारियावबो गसंथानानै बर' हारिखौ गासैबो जेंनानिफ्राय बोस्रांनो थाखाय बिथाङा खामानि मावदोंमोन। नाथाय बिथांनि जि अबथिरा जिउ गोमानाया बे मिशन आरो भिजनाव मोनसे गिदिर खहा लाबोदोंमोन आरो बै समाव बिथांनि थैनायनि जि जाथाय बेखौ दुखु मोननानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' माहारिया बेखौ उदखारि बेरेखा सान फोसावदोंमोन आरो दिनै बे थासारिफ्रा लासै लासैनो जोबनानै थांबाय, मोजां थासारि फैबाय। नाथाय उदखारि जि हाबाफारि बियो सोरबा सासे व्यक्ति एबा सोरबा सासे मानसिनि साननायजों बबेबा समाव मावनाय जायोब्लाबो इयुननि समाव बियो मोनसे गुबुन मोनसे महर लायो आरो दिनैनि समाव बियो गुबुन मोनसे महर लादों। दिनैबो उदखारिया गुबुन गुबुन महर लानानै समाजाव खामानि मावो। दा गोग्गो समाज दानो थाखाय बे गासैबो उदखारिफोरनि जे हाबाफारि एबा समाजनि गेना गोरोन्थि सानग्रा बेफोरखौ बोखारनो हायाबा समाजा गोग्गो जानो हाया आरो बर' माहारिया बुहुमाव गावनि सिनायथि आरो थामोनथा लानानै थांना थानो थाखाय जुजिबोदों, सेक्रिफाइस खालामबोदों आरो नैबे समाव बयबो खौसे जानानै बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद बड'फानि साननाय हनाय आरो जों बयनिबो जि मोनसे मिजिं बेखौ मोगथां महर होनो थाखाय जों आवगायलांनांगौ। শান্তি প্ৰতিষ্ঠাৰ ক্ষেত্ৰত আপোনালোকৰ যথেষ্ট ভূমিকা আছে। बेरेखा हाबाफारि बेखौ फोजोबस्रांनाया सोरबा सासेनि एबा मोनसे आफादनि खामानि नङा, बियो बयबो ज' जानानै जों बेखौ फोजोबनांगोन। मानोना उदखारि खामानिनि थाखाय सोरनिबा जिउआ जोबो, बियो सोर जायानो जाया मानो, बियो सोरनिबा न'खरनि, सोरनिबा समाजनि, सोरनिबा माहारिनि बे आंगोनि आंगो जायो आरो सासे सुबुंखौ फेदेरनायाव, सासे सुबुंखौ गिदिर गोलाव खालामनायाव जथेस्थ' खस्थ' खालामनो गोनां जायो। आरो दिनै जोंहा बर' हारिनि जि चेप्टार बेवहाय नुयो जे गोबां मोजां मोजां दैदेनगिरिफोरखौ जोंनो खोमानानै लादों। दा बेनिखायनो नैबे समाव बयबो रियेलाइज जादों, बयबो सानदों, मोनसे मोजां थासारियाव फैदों आरो इयुननि समाव बर' हारिखौ गेरेमसा माहारि महरै गायसननो थाखाय जोङो बयबो बे बिथिं फारसे आवगायलांनांगोन, जाहाथे गोजोना अरायसम थायो आरो जोंनि जि साननाय हनाय, सोलोंथाइ, रांखान्थि, समाजखान्थि गासैखौबो थिग खालामनो थाखाय जोङो फैबाय थानाय जेनेरेसनखौ एनकारेज खालामनो थाखाय जों बयबो हाबा मावनांगोन। उदखारिनि महरा सम लायै सम एसे जुदा जुदा जायो। दा बै महरफोरखौ, बिथांमोननि थांखिफोरखौ जों बुजिनांगोन। मालाबा बियो थोंजोङै फैयो, मालाबा बियो खेंसालियै फैयो। नाथाय बिसोर उदखारि जि खामानि बे माब्लाबाबो समाजनि थाखाय मोजां जाया। दा नंखायनो जों बयबो बिनि फारसे सांग्रां जानांगोन। उदखारिया जि महर लानानै फैया मानो, जि थांखि लानानै फैया मानो, बे जाहाथे जोंनि माहारिखौ बा जोंनि सुबुं माहारिखौ धंस' खालामनो हाया, बिनि थाखाय जों बयबो साग्रिद जानांगोन, सांग्रां जानांगोन आरो बिनि थाखाय अराय सम जों खामानि मावनांगोन। सोलोंथाइ फसंथानाव जों बिनि थाखाय सावरायनांगोन, गोदान जेनेरेसन लाइमोनफोरजों जों बिनि सायाव सावरायनांगोन, समाजनि बिबानगिरिफ्रा बयबो बेखौ सावरायनांगोन आरो मोनफ्रोमबो थाखोनि सुबुङा बेवहाय बाहागो लानांगोन। अब्लासो मोनसे समाजा गोजोन आरो गोजोर समाज जागोन आरो बेवहाय मालाबाबो उदखारिया जायगा लानो हानाय नङा।